थाबायनो हाया होमबानो बिदाया माबायदि बामलायलायो मालाय आयु फिदिंलाबायनो आखासे आजाया थैगोनसो आयु बेहाबो बाम जानो लुबैबाय नै आंखौ बामा होनलायलायबाय ओरै भिडिअ लाबाय ओमफ्राय खेबै खेबनानै इउटुबाव लांबाय बोरै भिडिअ हगारो होनदों इउटुबाव इउटुबाव लानायखौ आजा रोङो उंनै दादाया फोरोंगोन नालाय सोलोङोसो नै सिस्टाराबो बुखो आंनिया मोजाङानो ना नोंना साबसिन नुयोदां आं भिडिअसो बानायग्रोदों बिबारखौ थैजोब्बाय होननानै फैलामोन जोंनो एसे आराम दङ दाबो अबेबा अबेबाल' रानदों आरो नै गथ'फोरनो गेलेग्रा होदेरना एसे आराम जाबायहाय माथो हारसिंनो बानायनो रोंखायो भिडिअबो बानायनांगौ नारनोबो थिनो नै आयु गेलेग्रा मोनबाथाय जेबो नांला आरो बेनो बोरैबा खुलुंलाय आफा बिदि खालामनाङा आयु आयु गिलु बालु गेलेबाय थाथ' दे नोंसोरो बावनो गेलेथ' खरा नारनांगौनो आयु आयु गिलु बालु फट' लागासिनो नै फिसाफोरजोंलाय मा ब्लग लाबोनो हानो ओरैबायदि फट' खेबसे दावराव जायो भिडिअ खालामबानो दाबो जेबो जायाखैथ' ना मोजाङैनो दं मामिनि फट' लानायानो भिडिअआनो माबा ब्लेक एन्ड हवाइटसो नुबाय आं सोरनो सिख्ला सैनाय बबेयाव थांनो सना माबा नांबावलायलांबाय सिनायहां मोनबाय मानसिफोरनि रिल्सफ्राव माबा स्ट'रि दोननायफ्रावसो जि नुदोंमोन नै गैला रानजोब्बाय जोंहा लानो मोनाखिसै नै एसे दंबाव फिसा फिसाल'सै सालायबाय गेजेराव दसे थायो गोथां थांसो नुदों गारफिनबावगोनदां बाबाखौ नुबाय नै दासो नै एसे अबावबा बारफिनदों जि मानसिफोर बावनो एब्रे एब्रे थाबायलायनानै नागिरलायदोंमोन माबा belacni बेरायदों जोंहा